हायनो हाय तिनी बतलाव फाइ सकाइका चिनी बुबाग्रा बीर विक्रमनी जेटा चिनी राजबंश बा राज परिवारनि सिमलां जागो जागो तामनि हिमालय खोनानि सालो चिनी बुबाग्रा बीर विक्रमनी 76 years अंगनाय बिनि थैमानि साल तो खोना ओ सालनो मुजु खायनानि बा अमन ओ सालनो चिनी बुबाग्रा थैमानि सालनो मुजु खायना बागै कायसा मुजु पान्दा हायनो मानो नाराकजाक संगरो तो ओ जागाव जतनो अबनो कयना मुचुङो जारा नाय टंनाय जतनो अबनो साना मुचुङो फाइदि फाइबायदि जतनो हाइदि चिनी मुकुमुनो जों रम नारांगनान बागै खोना चिनी बुबाग्रा बीर विक्रमनो मुजु खायमानि बिसिंतै जों जनो खुम बासा बा जनो खुम गायलायफानो जों बनो मुजु खायलाय खोनारो बरमरे लायानो तामनि हिमालय जों सायमानो चिनी बुबाग्रा बीर विक्रम जोंनो चिनी ओ हावो पाइथाक राजा हिंजागो बा पाइथाक ओ हानो चालुकलांनाय हिनि साजाबगो इनके दाबुबो चिनी बुबाग्रा तो दंगो हायपानो बतो चिनी ओ हानो जेटा बिनि यागो तुइ चालुक थांनाय बा बचिनि बागै जे ख्लाय कलांमाने आबो साइबो साबाया इनके आबो हाय रांसाक चिनी बुबाग्रानो जों थांनानि आबो चिनी बागै जाया हने आं खाचंगो आबन बागैनो जों चिनी मुकुमुनो रम नारांना थांगा हिंके जों बिनि आचाइमा साल जेमन पुरा त्रिपुरा हावो पालिजाक दंगो चिनी दाबु जे हापां तंमानि साख्लायमानि बिसिंतै ओ थैमानि सालनो ब साख्लायाफोनो जों जारा त्रिपुरा जांनाय र
जतन खाबाय खुबाय पालायनानै नांगौ होननाय आं खाचंगो आबोनि बागै आगरतला आमचायो एबा फातारो जारा तंनाय फाइमानाय रक हंगायतो बेलेग काहाम আর আগরতলা যারা তংনাই রক্ষণা কিছু জরা কারিওই फुंनि 8टानि सिमिं जों अर खुमबंनानै चेंनाय ते ओ जागाव जों रिंखा चिनि मिनिस्टार हिंदी चिनि एमएलए पार्सन हिंदी रिंखा कयेकजनानो बर' खोना फाइनानि हिको बुजाक आं मुं सालिया खोना फाइका हिंके बर' नरक हयतो नुगुइ मानानो खोना साब साब फाइ हिंके आबोनो जतन आबोनो कयना मुचुंगो आनि सिमिंगायावबो निनि सिमिंगायावबो चिनि जतन निसेयावबो तो अबनो जों जतन मिलिउनो रमायना राना नांनाय जुदि अबनो तिनि याकारै रेखा हिंके तिनि अबो जुदि नाया आगिनि हागिना तनो खा हिंके 76 यार किन्तु कमिया खरसा बरक अ हानि कमाय थांगाना अ 76 यारो हिंके जों 76 यारो सुरुनसे ताबो खानसे अबनो चेन्ज खाइमिया आबोनि बागैनो जतन साना मुचुंगो अमंखा चिनि मुकुमु चिनि लाइबुमा जों अबनो जिसगापन टिसाइ कलांना नांनाय चिनि फिउचारनि बागै चिन सेराइरंनि बागै हायागाय अमक कमामा हाय सावजा जों जाते कमर थांगै मानो आबोनि बागैनो चिनि मुकुमुनो एटलिस्ट जों रमायना नांगौ चिनि सिनिमु जों जेमन आगिवो चिनि रिसा तुइ जायगा ताबुक तुइ जागो चिनि ट्रेडिशनल आगिवो आसा कान जायगा ताबुक कान लायो आबो कान्ते तुइते बुइताबुक नुखांगाय साइमानो अबो रिसा होनाय अबो चिनि रिगनाय रिगुतु चामथिबानो कानमानो खन साइमानो बंनि ट्रेडिशनल होनाय अबो हायनो अमबो चिनि मुकुमु अबोनो बुरसों रमायना रांना नांनाय आबोन बागै तेउसे जतन अबोनो कयो हायदि खोना हम जन बारसा एबा खुमकाय माने बिसिंतै चिनि बुबाग्रा बिर बिक्रमनो जों मुइदु खायलाय हामबाय।